खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 8 फेब्रुवारि 2021 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोखौ जोबोर दरसि मोनगोन। जिंगाया बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां फैगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। लाइमोनफ्रा गोसोखौ जोबोर उरां फारां मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांनाय नङा आरो मोजां फिथाइ मोननायबो नङा। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि हेफाजाब मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां मोजां खाबु फैगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनसिनगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। बहाबा थाङोब्ला मोजां आरो दावबायनायाव जाफुंसारगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बहाबा थांनो खाबु मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। सेंग्रा सिख्लाफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मिथुन राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। बहाबा थांनो खाबु मोनगोन। अब्लाबो गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गियाननि आंखाल जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। गोबां खहा जानो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब लानांगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हानाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंनाय नङा आरो मोजां फिथाइ मोननाय नङा। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा गोजाम लोगोजों लोगो मोनज्लायनानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां।
बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। न'खराव गोजोन थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननायफोरा फारि फारि जाफुंजोबगोन। कन्या राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोबां मोजां साननाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो गोबां मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। सोरबा गोदान सुबुंजों लोगो मोनज्लायगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। सोरबा गोजाम लोगोजों हरखाबै बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ आरो गोसोखौ लोगो मोननानै जोबोर गोजोननाय मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोसोनि साननायफोरा फारि फारि जाफुंजोबगोन। तुला राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसाव बादाव मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोनि साननाया देबार नांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। अदेबानि सोरबा लोगोनिफ्राय मोजां हेफाजाब मोननो हागोन आरो सोरबा लोगोआ हेफाजाब होनो आवगायबोगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननायनि खाबु जागोन। लिरनाय फरायनायाव आखा फाखा जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौबो फोरमायलायनो हागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव पजिटिभ आरो मोजां साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। बयनिबो अनसायनाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गुबुननि जेंनाखौ सुस्रांनानै होनो हागोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव नेगेटिभ आरो गाज्रि साननाय फैगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ। गोसोआव बोलोआ लोरबां जागोन। हारसिं थानो गोसो जागोन। गोसोखौ जोबोर दरसि दरसि मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो नाङा फाङा बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अननानै फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। गुबुना खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हानाय नङा। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। गगा बायदिसिनाजों खस्थ' मोनगोन। गोसोनि साननाया देबार नांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा।
बेफार फालांगियावबो गोबां खहा जानांनो हागौ। गुबुना खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। सोरजोंबा रायखोमा जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उरां-फारां जागोन आरो आला-खाला मोनगोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन, नाथाय अब्लाबो खहा जानांनो हागौ। समजों लोगोसे गोरोबनो रोंगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोननायनि खाबु जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। नखराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा-फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसोरनि हेफाजाबखौ मोननो हागोन। बिमा-बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। सेंग्रा-सिख्लाफोरा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। गोसोनि साननायफोरा फारि-फारि जाफुंजोबगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै जोबोर मोजां थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। गोबां धोन मोननायनि खाबु जागोन। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन। नखराव बिदा-फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसि-फिसायजों अनलायनाय फैगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननायफोरा फारि-फारि जाफुंजोबगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।